खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनायाव बयखौबो टाइम्स अफ बड'लेण्डनि जानानै बरायहरनाय थाबाय। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दङ थाखो 10 नि थाखाय फरायसालिफ्रा फैगौ 20 सेप्तेम्बरनिफ्राय खुलिफिनसिगोन बुंदों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा। आसामनि केबिनेट मिटिंआव आसामनि गासै फरायसालिखौनो थाखो 10 नि थाखाय फैगौ 20 सेप्तेम्बरनिफ्राय खुलिनायनि थिरांथा लाबाय होनना आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया मैया फोसावनानै होदों। सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा बुंदों दि मोनफ्रोमबो थाखो खथायाव सा 30 नि बारा फरायसा फरायसुलिफोरखौ थाखो लानो मोननाय नङा आरो लोगोसे गासैबो थाखोआव जागायनायनि सिगां सेनिटाइज खालामनांगोन होनना बुंदों रनज पेगु बिथाङा। मख'जाथावदि थाखो 10 नि सिलेबासआ 40% खमायना होनाय जागोन होनना बुंदों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा। गुवाहाटी सोहोरनि बेलतला होननाय मोनसे ओनसोलाव मैयानि समाव सिखाव खावनाय जाथाय जायो। सिखावा रेन' विन्डशील्डखौ सिफायना गासै 5 लाख रां खावनानै लाङो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला प्रान्जल दास आरो प्रानजित सइकिया मोना एचडिएफसी बेंक खाथियाव बिसोरनि गारिनि ग्लासखौ सिफायना रांखौ खावनानै लांजायो। जाथाय जानाय जायगायाव पुलिसा मोनहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायजेनो। सिखावखौ हमनो थाखाय रावबो सिनायथि होनो हायाखै होनना मोनथिनो मोननाय जादों। आसारखान्थि सिखारनि मुङाव जोबोद दुखुनांथावै 1428 डल्फिन नाखौ बुथारदों। आसारखान्थिनि सिखारनि थाखायनो डेनमार्कनि फारवे द्वीपनि गिन्ड्राड्रय मुंनि मोनसे आसारखान्थिनि मुङाव 1428 डल्फिनखौ बुथारना मुलुगनाङैनो सावरायजादों। बेबायदि आसारखान्थिनि सिखार खालामनायाव डल्फिननि थैजों लैथोआव गोजा जालांनाय सावगारिया मुलुगाव गोसारनाय लोगो लोगोनो मुलुगनि गोबां सुबुंफोरानो बेबायदि नेमखान्थिनि सायाव गोजोननाय गैयै खालामबोनायखौ मोनथिनो मोनदों। डेनमार्कनि लोगो डल्फिनखौ बेबायदि मुगैजाथावै बुथारनाय जाथाया दासान्दि डेनमार्कखौ गोख्रों रावजों सोंखारिनायखौ नुनो मोनदों। रायजोनि खायसे मिथिंगायारि अनफावरिफोरा बेबायदि खामानि मावनायखौ हुमखि होदों। बेजों लोगोसे डल्फिन बुथारनायनि हेंथायै बिजिरसालियाव गसर थिसननायनि हुमखि होनायखौबो मोनथिनो मोननाय जादों। T20 वर्ल्ड कापनि उनाव क्रिकेट गेलेगिरि विराट क'हलीआ केप्टेननिफ्राय ओंखारसिगोन। बे थिरांथानि फोसावनाया मैया बृहस्पतिबाराव टुइटारनि गेजेरजों फोसावजायो। भारतनि क्रिकेट गेलेगिरि केप्टेन विराट क'हलीआ बे बोसोरनि दुबाइआव जागोन एबा फैगासिनो थानाय T20 वर्ल्ड कापनि उनाव केप्टेननिफ्राय रिजाइन खालामनो थिरांथा लाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। डिब्रुगड़नि स्टेट बेंक अफ इन्डियायाव सासे आइजोखौ गाज्रि आखु दिन्थिग्रा एबा लाजिनांथाव आखु दिन्थिग्रा गुबै दायनिगिरिखौ शिबसागर पुलिसा मैया बुधबारनि मोनाबिलियाव हमनो हानाय जाबाय। मोनथिनो मोननाय बायदिब्ला पुलिसनि मोनसे हानजाया बे दुथां सुबुंखौ आसाम हादरारि हान्थामेलानि बिफाननि बास लाखिग्रा थावनियाव शिबसागर पुलिस थानानि गाहाय ज्योति फुकननि दैदेननायाव हमनो हानायखौ फोरमायदों। बे दुथां आखुनि दायनिगिरि ऋतुराज सेनुवाखौ मोनसे गसर थिसननाय जाबाय। आसाम पुलिसनि जुनियर दैदेनगिरि जीपी सिंहआ टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै दायनिगिरिखौ हमनाय खौरांखौ फोसावो। बे दुथां आखुनि सुबुं ऋतुराज सेनुवाया सासे आइजोखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि नुथायखौ सीसीटीवीआव सेबखांजादोंमोन आरो उनाव बे जाथाया सोराङाव फैनायनि उनाव गोबां दावराव जायो। आसामाव आरोबाव मोनसे हाथियार लानानै सोमावसारग्रा हानजा जोनोम मोननायखौ खौरां मोननाय जादों। बे गोदान हानजाया ULB मुं होनना मिथिनो मोनदों। मोनसे भिडिअ'नि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गोदान हानजा ULBनि गुबै थांखियानो जादों बड'लेण्ड हादरसा लाबोनाय होनना मिथिनो मोनदों। BTCनि गाहाय सदर क'क्राझार सोहोरनि बड'फा नोगोराव थानाय BTCनि सेक्रेटारियेटआव दुंहाव थासारि। गोजोम थिखादारफोरा मोननांगौ बिलखौ लानानै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंनायखौ नुनो मोननाय जादों। बड'लेण्ड थिखादार गौतमआ मैया गावबा गावनि खामानि मावनायनि मोननांगौ गोजोम बिलखौ लानानै BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारियेटजों गुवारै सावरायलायदोंमोन। नाथाय दुखुनांथावै BTCनि खुंथाय गोहोआव थानाय UPPL, BJP आरो GSP मेट्र'ज'ट सोरखारा थिखादारफोरनो गोजोम बिलखौ होनाय जानाय नङा होनना बुंनायनि उनाव गोबां दुखु फोरमायदों BTCनि थिखादारफोरा। मुम्बाइनि क्राइम ब्रान्चआ गाज्रि भिडिअ खालामनायनि दायाव शिल्पा शेट्टीनि फिसाय आरो बिनि हेफाजाबगिरिनि सायाव 1500 बिलाइनि गसर थिसनदों। गाज्रि भिडिअ खालामनायनि गसरजों शिल्पा शेट्टीनि फिसाय राज कुन्द्रा आरो बिनि हेफाजाब होगिरिनि हेंथायै मुम्बाइ क्राइम ब्रान्चआ बुधबार बारायखालि 1500 बिलाइनि दायनिगिरि गसर थिसनो। मुम्बाइ क्राइम ब्रान्चआ बे दायनिगिरिनि गसरखौ एस्प्लेनेड बिजिरसालियाव थिसननाय जायो। एप्रिल दानाव खाजानाय गासै सा 9 सुबुंफोरनि हेंथायै दायनिगिरि गसर थिसनदोंमोन मुम्बाइ क्राइम ब्रान्चआ। दायनिगिरि गसर थिसनजानाय सा 9 सुबुंफोरा दा बे समाव गासैबो जामिन मोननो हाबाय। अदेबानि एप्रिल दानाव थिसनजानाय चार्जशीटआव राज कुन्द्रा आरो बिनि हेफाजाबगिरि रयान थर्पनि मुं मख'नाय गैयामोन। उननि समाव नायबिजिरफिननायनि गेजेरजों शिल्पा शेट्टीनि फिसाय राज कुन्द्रा आरो बिनि हेफाजाबगिरिनि मुङा सोराङाव फैयो। गुबुन मोनसे दायनिगिरि जाबसिनबावनानै मुम्बाइ पुलिसनि हेफाजाबजों राज कुन्द्राखौ गाज्रि भिडिअ बानायनायनि गुबै दायनिगिरि होननानै बुङो। तामुलपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जानायाव जायगायावनो सासे जिउ खहा आरो सासे गोब्राब जोखोम। मिथिनो मोननाय बायदिब्ला जाथाया तामुलपुरनि जाग्रिजुलि थांनाय लामा कुसुबारियाव AS01BP 6679 नम्बरनि मारुति गारिया बाइकजों गिख्रंथावै सौग्रावलायो
आरो बे सौग्रावलायनायाव जायगायावनो साखाथिनि थागिबि सासे सुबुङा जिउ गोमायो आरो सासेया गाज्रियै जोखोम जायो। बे सौग्रावलायनायाव जिउ गोमानाय सुबुङा रामेश्वरी गामिनि एबा रामेश्वरी गोजौ फरायसालिनि मावथि हलधर दास आरो शिरजित दासआ गोब्राबै जोखोम जानाङो। मख'नो गोनांथि, गोख्रै खारथिजों फैनाय मारुति गारिनि सुबुंफोरा जाब्रबथायनि उनाव खारखोमालाङो। जाथायखौ खौरां मोननानै तामुलपुर महकुमानि पुलिसआ लोगो लोगो जाथायथिलियाव नुजाथिहैना जिउ गोमानाय हलधर दासखौ बोखाङो आरो गोब्राबै जोखोम जानांनाय शिरजित दासखौ गोजौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटी फारसे दैथायहरनाय जायो। दिनैनि रादाब फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।